बुंलां निजानि देहायानो माबोरै जोंखौ फैदो माथो बे कुल्लाफ्राथ' दालाय बुंलायनानै लोंनोसै बाजै ओइ बाजै आमुलिथि मोनाव corona बेरामा सिराप कापसे कारा लोङोबा बारे खोनासं Terus, masih kurang medin lah. नै पकिनि मा गरम Ini semua lagi deh. Terus sama air nak kena dia. मा खालामना दं होनबा आबौमोना ओइ र गरमाथ' गरम र' दिनै बिराद गरम फायदो बिराद गरम नङा होमबा ओइ गरम दा बुंसै आबौ औ दा गेदेरखौ मोनबाय औ फार्स्टलाय साख्रि मोनगोन ना मोनालै होमबालाय मोनगोन आबौ मानो मोना जानो मेरला साख्रि मोनगोन दाथ' गभर्नमेन्टआ बुंदों 1 लाख साख्रि होगोन 1 लाख होमबा नोंसिनाव दा सार्टिफिकेट दंना गैया दंनायाथ' दङ दा मा थाखोआव फरायदोंबा आंनियालाय बे क्लास 9 पास जादों आरो क्लास 9 पास जाबाय नोंनिया Angin awak 6 opil tu baik kasih. Bapak lah. आरो नोंनियालाय 7 pas. 7 पास जाबाय ओइ आबौनियालाय 8 pas. 8 पास नोंसोर दाबो मिथियाखै बिदिब्ला मेट्रिक पासनिया गुबुन साख्रि क्लास 7 8निया गुबुन साख्रि मिथियालाय साख्रिया दासो मिथिदोलै गैया बेनोथ' खोथाया जोंनि गथ'फ्रादि साख्रि मोना बुङो दा बेनो खोथाया साख्रि मानो मोना जानो साख्रि दङ आरो साख्रि मोनाबा मा जानो नों गभर्नमेन्टनिफ्राय लन सन लानो हायो बेनिबो माखासे सिस्टेमफोर दं नियम दं बेखौ एप्लाइ खालामनो रोंनांगौ दाथ' गभर्नमेन्टआ गोबां इन्डास्ट्रिनि थाखाय लन होदों बेफोर लनखौ लानानैसो सोलिनो हागोन दाथ' लेखा फरायनाय गैया स्कुल गैया मा खालामना दं नोंसोरलाय Ini pilih मा mana dong? खालामना जोंलाय आरो बिदि हावासियाव जिराय मबाइल गेलेदों बिदि मबाइलखौ गेलेले मोजांखौसो गेले मबाइला मानसिखौ गाज्रिबो खालामो मोजांबो खालामो नाथाय मबाइला ओरैबायदि दङ ना मोजांखौ नायब्ला मोजाङानो जागोन जना थान्ना आबौमो जना थान्ना आब' जोबोद मिथिबाय मोनसे खामानियावहा बाहागो लाना थानांगौ नङाबा न'खरा दिनै दावगानो हानाय नङा दिनै बिटिआर जाबाय बयबो साख्रि मोनगोन होननानै बुंनो हाया दा बायदि खामानियावहा जों मा खालामनांगोन स्किल डेभेलपमेन्ट माने जोङो राफोद जानांगौ खामानि दामानियाव दा बेखौ जोङो ट्रेनिं लानांगौ बे ट्रेनिंनि गेजेरजों जों राफोद जानो हागोन मिथिबाय आब' बेबायदि बाथ्रालै आब' जोबोद मिथियो मिथियो जोंनाव लेखा फरायो बातरि कागज फरायो टिभि नायो जोङो गैया आंबो थांनायमोन बै आलासिनियाव थांनायमोन ना मा बुंनो Ini tisu aku tu nama saya PUBG dan lama. आलासिनियाव थांनायमोन आङो आलासि जानानै फैदों आरो दा न'आव थांसै दा मोनसे बाथ्रा ना दा गामिबो कर'ना हाबगासिनो दं दा नोंसोरनि ओनसोलाव साब्रै ना मा थैबाय होननानै खोनादों कर'ना बेरामा नोंसिनाव माथो गोजानबो जिरायाखै मुखाबो गानाखै माथो नोंसोरो बेफोरबो कर'ना जालाय जायो बाजि मानाव कर'ना बेरामा सिराप कापसे कारा लोङोबा बारे खोनासं नोंनियाबो नंगौ थारमाने कर'नाया बे बारहावायाव थायोलै मानसिनि देहायाव हाबना थायो आरो बिनि देहानिफ्रायनो गुबुनाव बिरलांनानै हाबयो दा बेनिखायनो नोंसोर बिदि जिरायोब्ला ना गोजान जिरायनांगौ आरो बिनिफ्राय गांफा मुखा लानानै थानांगौ दा मा समावहा कर'ना बेरामा हाबगोन रावबो फाथा मोना बेखौ नुवाबो ना बे नुवाथारि दा बेनिखायनो सरकारा बुंदों गोजानै था रैखायै था न'आवनो था गरमाव हांखोनो मोनाखै आरो मा बुंबावगोनलै दा बेनोथ' खोथा दा बे गरम दिन होननानै जोंनि कर'ना बेमारा एसे खमायबोदों थेवबो आबौमोन मा खालामनो मिथिबाय नोंसोरो आं मुखा लाबोदों नोंसोर गांफा गांफा गानना ला दे
आंनाव थाखायोलै मुखाया गांफा गांफा रानना लानो Asal apa kali nanti? मुखा गाननांगौ गांफा गांफा रानना ला Hei, बे मुखाखौ गानबानो बे गन्थंखौबो नै ओरै खोबना लादो नै ओरै गन्थंखौ खोबना ला मानो होनबा कर'ना बेरामा बे गन्थंथिं हाबो खुगाथिं हाबो urai, बेनिफ्राय बिखाखौ urai kan aku? फुल फुल जायो नै बे खुगाखौ ओरै होथे Urai, आरो गन्थंखौ होथे urai. बिदि गाननानै ला होमबानो नोंनाव बे कर'ना बेमारा हाबनो हानाय बिदि नङा गाननांगौ। अब्लानो जोङो बयबो रैखा जागोन गामिया रैखा जागोन हारिया रैखा जागोन हादोरानो रैखा जागोन दा बेनि थाखाय सरकारा गोबां नाजादों माने बेखौ नोंथांमोना हेफाजाब होनांगौ Jangan deh. आरो दाखालि बयनिफ्राय 18 बोसोर बैसोनिफ्राय 44 बैसोआलागै माने कर'नानि थाखाय बिजि होगासिनो दं बे बिजिखौ लायोब्लाना Ginan lantak hilang. गिनाङा बे बिजिखौ लायोब्ला आरो बे बेमारा नोंनि मोदोमाव हाबस'नो हालियालै रैखा होयो दा बेनिखायनो बे बिजिखौ लानांगौ Sebenarnya bapak, lanane bapak lebih dari setengah, bapak bawa itu ini aja deh. Untuk tak ya. बेखौनो नंखाय बाथ्रालै Nah, nah, udah tiga deh. Nanggung. Yes. Nama apa? Nunggu. बेबायदि साननायनि थाखायनोथ' जोंनि मानसिफ्रा दिनै दावगानो हायाखै मिथिबायना बेफोर जाबाय बेनिखायनो जोङो दा नोंसोर सिकितनि हाबाफारियाव हाबदों नोंसोर फरायफुनाय गथ' गतिके नोंथांमोना बेबायदि नेगेटिभ खोथाफोरखौ साननो नाङा कनस्ट्राक्टिभ खोथाफोरखौ सान आरो मिथिबायना दा थांसै दे होमबा आबौ दे दे Dia tuh sih dah. दा थांबाय थानि ना Deh. दे बे आं बुंनायखौ खिन्थु नोंथांमोना मानियो Oh, sangat. मानिना आरो गुबुनखौबो फोरों होमबानोबा बे कर'नाया जोंनि गोमाव हाबनो हानाय नङा आरो बे बेमारा माब्लानो गोमालांगोन थादो आबौमोन दे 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 Maaf, Peter bung langsung, muji mana sih leh? Nunggu kancing. Nah bang, deh, Nunggu sana. makan tuh lah begitu. Deh, bisa kita dan. Deh, Apa sih? jumlah corona tuh nih, belum sana ya. Apa sih kita kamu nang nunggu cuma sih. Yang kena langsung kang. Hei, bangsa. Nama bang le? Deh. Ah, bung yang, ini jadi dia nih mal berai. Jengkol, sakit hati. Wah, deh, biar pulang peratu, tali bulan nanti, lu misi, kira pasti, pasti amul itu mana? Mana? Danu. Bang. Korong. Hah? Malu untuk. Itu tuh nih no. Itu tuh nih ya. Wih, lihat gaya Excel tuh. Tuh mau tuh jangan tuh bilang, ang maksud tuh jangan. Nggak kena. Ini malah primbon jadi mandinya deh. No. Hei, dia betul lah kan. Oh, Bang. tadi. Sini, pergi lu nama nih, siapa lu nama kara-kara nama nih susah kan? Party. Jo boleh boldo ding dong. Ding dong.